खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। सा 200 सुबुंफोरा बरपेटा रड पुलिसनि सायाव गाग्लोबदों। बरपेटा हावलिनि समीपर हेलेनारपाम गामियाव जादों बे गाग्लोबनाय जाथाया। पुलिसा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला हेलेनारपाम गामिनि मनिहार खान मुंनि सुबुङा जुलि जानायनि 22 साननि उनावनो बिसिखौ डिभर्स होदोंमोन एबा एंगारदोंमोन। बेनि अनगायैबो जोथोबनि मुङाव आइजोनिफ्राय 1,10,000 रांबो लादोंमोन आरो बिसिनि सायाव हाराहास्ति खालामदोंमोन आरो बेनि हेंथायैनो पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन। एफआइआरनि सायाव बिथा खालामनानैनो बरपेटा रड पुलिसा मनिहार खानखौ हमनो थाखाय हेलेनारपाम गामियाव थांदोंमोन। नाथाय बे गामिनि सा 200 सुबुंफोरा सिखा, लावथि बायदि बायदि हाथियार लानानै पुलिसफोरनि सायाव गाग्लोबदों। पुलिसफोरा गामियारिफोरनि गाग्लोबनायनिफ्राय जिउ रैखा मोननो थाखाय गुलि गावनो गोनां जादों। बे जाथायाव सा 200 गामियारिफोरखौ दैदेनग्रा गुबै साथामखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। मुङा फारियै राजिबुल, कमल आरो सानिदुल। मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा खुलिखौ तामुलपुर असिया बन्द खालामनानै होबाय। बाक्सा जिल्लानि बगामाथि पिकनिक स्पटआव रां कालेक्सन खालामनायखौ लानानै दावराव दावसि जानायनि उनावनो तामुलपुर असिया बन्द खालामनानै होदों। बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा खुलिखौ सामलायग्रा गेरेमसा एनजिअनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला गेरेमसा एनजिअआनो हाग्रा एवस्रांनानै लामा दिहुननानै होनानै गिबि खेब बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा खुलिखौ दिहुनजेनदोंमोन आरो आसामजों लोगोसे गासै सा सानजा भारतआवनो मिथिसार जानाय खालामदोंमोन। आरो बे लावखार ओंखाम जाग्रा खुलिखौ गेरेमसा एनजिअआ थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो सामलायबोगासिनो दंमोन। गेरेमसा एनजिअनिफ्राय फोरमायथिबावदों दि बिथांमोननो हाग्रा बिफाननिफ्राय गनायथिखौ हरदोंमोन आरो हाग्रा बिफाननि रिसिप्टखौ बाहायनानैनो बिथांमोनहा रां कालेक्सन खालामदों। गुबुन फारसेथिं साननैसो सिगांनिफ्राय गुबुन मोनसे लकेल एनजिअ जोनोम जादों। मुङा जेखायखना टुरिजम ससाइटि होननानैबो फोरमायथियो गेरेमसा एनजिअनिफ्राय। बिथांमोननो अदेबानि जेखायखना टुरिजम ससाइटिनो टुरिजम बिफाना गनायथि होदों आरो टुरिजम बिफाननि रिसिप्टजोंनो बिथांमोनहाबो रां कालेक्सन खालामदों। मोनसे लावखार ओंखाम जाग्रा खुलिनि थाखाय मोननैयै रां कालेक्सन खालामनायखौ लानानैनो बे दावराव दावसिया जादों। लोगोसे मोनसे पिकनिक स्पटनि थाखाय मोननैयै माबोरै गनायथि होखो होननानैबो सोंथि खालामो गेरेमसा एनजिअनिफ्राय। आरो बेबायदि मोननैयै रां कालेक्सन खालामनो गनायथि होनायनि थाखायनो गोबां गामिनि बिदा फंबायनि गेजेरावनो बुलायलायनाय जानानै थाङो होननानैबो फोरमायथियो। टुरिजम बिफाननिफ्राय फैदोंमोन नाथाय बिथांमोनहा दावराव दावसि खालामनो नाङा होननानैल' बुजायनानै गालांदों। जेंनाखौ सुस्रांलाङाखै होननानैबो फोरमायथियो। बेनिखायनो बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा खुलियाव जानाय बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनो थाखाय बिटिसि सरकारखौबो खावलायहरो बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि मोनसे पिकनिक स्पटनि थाखाय मोननै गेटआव रां कालेक्सन खालामनायखौ लानानै दावबायफैग्रा बिथांमोनहाबो अजद होदों। उनाव पिकनिक स्पटआव जानाय बे दावराव दावसिनि थाखायनो तामुलपुर असिया फैनानै दा बगामाथि लावखार ओंखाम जाग्राखौ बन्द खालामफैबाय होननानै फोरमायथिदों गेरेमसा एनजिअनिफ्राय। बरपेटा रडनि बोरसि दैमानि दालांनि सेराव सानै सेंग्राया सासे सिख्लानि मोदोमाव पेट्रल लुनानै सावनो नाजानाय खौरांनि गासै जाथाया सोराङाव फैबाय। जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनानै रोखा खालामनानै होदों दि मोनानि 9:30 रिंगासो समाव सेंग्रा आरो सिख्लाया जोनोम साननि केक हानो थाखाय बोरसि दैनि सेराव थांदोंमोन। बेयावनो सेंग्रा आरो सिख्लानि गेजेराव नांलायलायनाय जादोंमोन। गावजों गावनि गेजेराव सोमजिलायनाय बे दावराव दावसिनि थाखायनो गिबियाव सेंग्राया गावनि मोदोमाव अर सावनानै लाग्रोदोंमोन। बेनि उनाव सेंग्राखौ रैखा खालामनो थांनायाव सिख्लानि मोदोमावबो अरा नांदोंमोन। दा सानैबो बरपेटा मेडिकेल कलेजाव फाहामथायखौ लागासिनो दं होननानै फोरमायथिदों बरपेटा पुलिसा। गुवाहाटीआव अल आसाम नन प्रभिन्सियेलाइज टिचार्स एस'सिएशनआ आसाम सोरखारनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लादों। बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों थांनाय 2017-18 मायथाइयाव फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि जि आयेन खालामनाय जादोंमोन बे आयेनखौ बोखारफिननो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ खावलायदों। 2013 मायथाइयाव आसामनि सोरखारि नङै फरायसालि आरो फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामनाय जादोंमोन। नाथाय 2017-18आव फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि आयेन बेनि थाखायनो गोबां फोरोंगिरि आरो फरायसालिफोरा सोरखारि जानायनिफ्राय थालांनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। 2017-18 मायथाइयाव फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि जि आयेन बानायनाय जादोंमोन। बे आयेनाव माखासे सेक्सन थानायनि थाखायनो फरायसालि आरो फोरोंगिरिफ्रा सोरखारि जानायनिफ्राय थालांनो गोनां जादोंमोन आरो 2021 मायथाइयावबो बेबायदिनो थालांनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। बेनिखायनो बे आयेनखौ बोखारफिननो थाखाय अल आसाम नन प्रभिन्सियेलाइज टिचार्स एस'सिएशनआ आसाम सोरखार आरो सोलोंथाइ बिफाननि हेंथायै
20निफ्राय 24 अक्ट'सिम सोमावसारनाय हाबाफारि लादों आरो बे सोमावसारनायाव सोरखारनिफ्राय सोरबा फैनानै रादाय होफैनायखौनो हास्थायो होननानैबो फोरमायथि बिथांमोनहा। लोगोसे आसाम सोरखारा जुदि अल आसाम नन प्रभिन्सियेलाइज टिचार्स एस'सिएशननि दाबिखौ खोनासङाब्ला बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो फोरमायथियो। लोगोसे बुंथिबावोदि सोरखारि साख्रि होनो हायाब्लाबो जाहाथे आसाम सोरखारा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथांमोनहा सोरखारि नङै फोरोंगिरिफोरखौ मान होनो सोलोङो। मानोना गोबां फरायसाफोरखौ बिथांमोनहा फोरोंबोदों। सोरखारि नङै फरायसालियाव फरायनानैनो गोबां फरायसाफोरा टेट आनजाद उथ्रिसारनो हादों, कलेजनि प्रफेसार जानो हादों, डक्टर, इन्जिनियार जानो हादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। जुदि सोरखारि नङै फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय आसाम सोरखारा गोसो गैयाब्ला हम डिपार्टमेन्टखौ बाहायनानै खेबसेयैनो गुलिजों गावथार होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। पुलिसनि एनकाउन्टाराव गान्जा फालांगि खालामग्रानि जोखोम। बे जाथाया क'क्राझारनि बिसमुरियाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला क'क्राझारनि बिसमुरियाव गंसे गान्जा लाबोनाय ट्राकखौ हमनाय जादोंमोन, जेराव 310 केजिनि गान्जा दंमोन आरो जायनि बेसेना 78 लाख रां जागोन होननानै फोरमायथिदों। गान्जाजों आबुं जानाय ट्राकआ गुवाहाटीनिफ्राय सोनाब बंग फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो क'क्राझार पुलिसा हमदों आरो बे केसाव सानैखौ एरेस्ट खालामदों। मुंफोरा फारियै हरियेन्दर यादव 28 बोसोर बैसोनि आरो महेश यादव 60 बोसोर बैसोनि, सानैबो इउपिनि। पुलिसा फोरमायथिबावनाय बायदिब्ला हरियेन्दर यादवआ पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारखुमानो नागिरदोंमोन। बेयावनो पुलिसा हरियेन्दर यादवनि आथिङाव गुलि गावनो गोनां जादों। उनाव देहा फाहामसालियावबो थिसननाय जादों। उनाव गान्जाजों आबुं जानाय ट्राकखौ सोरबा सिनाय मोनै सुबुंफोरा अरजों सावनानै होदों। गान्जा फालांगिजों लोब्बा थानाय सुबुंफोरानो अर सावनानै होदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बिसायख'थिनि उनावबो जोबनानै थाङाखै दैदेनगिरिफोरनि दान्थे बिदान्थेया। फोरमान गैयालासे माखासे खोथा बुंनायनि सायाव राकेश ब्रह्मनि हेंथा आयेननि राहा लागोन होननानै बुंथियो बिटिसिनि बारग' इएम हितेश बसुमतारिया। मख'नो गोनांदि साननैसो सिगांनिफ्रायनो दानि इएम राकेश ब्रह्म आरो बारग' इएम हितेश बसुमतारि बिथांमोननि गेजेराव दान्थे बिदान्थे सोंखारिलायनाया जागासिनो दं। बावैसो सिगां इएम राकेश ब्रह्म बिथाङा हितेश बसुमतारि बिथांनि सायाव होनाय अजदनि सायावनो फिननाय होनो थाखाय हितेश बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंदों। इएम राकेश ब्रह्म बिथाङा हितेश बसुमतारिखौ बोसोरनैनि थाखाय इएम जादोंमोन होननायनि फिननायखौ हितेश बसुमतारिया होदोंदि जेब्ला बिएलटिआ आसाम सोरखार आरो भारत सोरखारजों गोरोबथा खालामदोंमोन, बे गोरोबथानि उनाव मोनसे इन्टारिम सोरखार जादोंमोन। बे इन्टारिम सोरखाराव 2 बोसोर दंमोन। बेनि उनाव 2005 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थि जादोंमोन। बेयाव देरहासारनो हादोंमोन आरो इएम जानो हादोंमोन। फिन 2010 मायथाइयावबो देरहासारनानै बोसोरसेनि थाखाय इएम जादों। बेनि उनाव 2011 मायथाइयाव बिधानसभा बिसायख'थि गेलेदोंमोन आरो देरहासारनो हादोंमोन। बेनि अनगायैबो थांनाय बिसायख'थियाव इलेक्सन कमिसननो 300 कौटिनि एसेट जमा होदों होननानै अजद होदों, जाय नंखाय होननानै फोरमायथियो। लोगोसे बाक्सानि मुसलपुराव बड' साहित्य सभानि अफिसनि हाखौ सेनानै लानायनिबो अजद होदोंमोन। बिनि सायाव हितेश बसुमतारिया फिननाय होदोंदि बे समाव मुसलपुर जिल्ला लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेनमोन आरो बे समाव बिथांमोननि गेजेराव मोनसे गोरोबथा जादोंमोन। गोरोबथानि उनाव मुसलपुर मेडिकेलजों नांजाबनायाव बड' साहित्य सभानो हा एंगारनाय जादोंमोन आरो बे हायाव दा बड' साहित्य सभानि अफिसबो सोलिगासिनो दं। बेखौ जुदि राकेश ब्रह्म बिथाङा मिथियाब्ला एग्रिमेन्टखौ फरायनानै मिथिनानै लानो हागोन होननानैबो फोरमायथि बिथाङा। बेनि अनगायैबो थांनाय बिसायख'थियाव प्रमद बर' बिथांनिफ्राय टिकेट बिदोंमोन होननानै होनाय अजदाबो नंखाय। जुदि फोरमान दंब्ला फोरमानखौ हो होननानैबो बुंथिबावो हितेश बसुमतारिया। बेनि अनगायैबो हितेश बसुमतारिया बुंथिबावोदि बेरेखा दोलोनि खामानियानो जाबाय सोरखारनि मावनाय खामानिखौ लानानै सोंथि खालामनाय। रायजो राजाफ्रा गावसोरनि गांनाय उखैनायखौ फोरमायनानै लानो हायो आरो बेनि सायाव फिननाय होनाया सोरखारनि बिबान। नाथाय सोरखारा गावसोरनि 1 बोसोराव जेबो खामानि मावनो हायैखौ दोनखुमानो थाखाय बेबायदि गुबुननि सायाव दाय जाबसिनबाय थायो होननानैबो अजद होबावो हितेश बसुमतारिया। टिएमसि दोलोआ कलकाता मिउनिसिपाल कर्परेसन केएमसि इलेक्शन 2021आव गोबां मासियाव देरहासारनो हादों। टिएमसिआ कलकाता मिउनिसिपाल कर्परेसन इलेक्शन 2021आव 144 वार्ड्सनि मादाव 134खौनो देरहासारनो हादों। बे 144नि मादाव बिजेपिआ 3 मासियाव देरहासारनो हादों, कंग्रेस दोलोआ 2 मासियाव देरहासारनो हादों, लेफ्ट फ्रन्टआ 2 मासियाव देरहासारनो हादों, उदां एबा इन्डिपेन्डेन्ट पार्टिया 3 मासियाव देरहासारनो हादों। बे बिसायख'थियाव टिएमसि दोलोआ गोख्रोङै देरहासारनो हानायखौ लानानै ममता बेनार्जी बिथाङा रायजो राजाफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बुंथिदोंदि गोबां नेशनेल पार्टी जेरै बिजेपि, कंग्रेस दोलोआ बे बिसायख'थियाव बाहागो लादोंमोन नाथाय जेननो गोनां जादों आरो टिएमसि दोलोनि बे देरहासारनायखौ नेशनेलावबो लानानै थांगोन होननानै बुंथियो ममता बेनार्जीआ। बेनि अनगायैबो सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी बिथाङा मैया गुवाहाटीनि कामाख्या थानसालियाव दावबायफैदोंमोन।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों